मा जाखो नोंथांमोना पटल मिरामिस नामा दिनै आलु ओमफ्राय औवा मेवाइ मा आसार औवा मेवाइ आसार ओमफ्राय दालि आलु झल गोथाव जादोंना जायाखै जादों मा थांनो नागिरदों ओमफ्राय नोंसोरो खोन्थाथ'ला दायो मानो सारप्राइजसो खोन्था दे होमबा माबानि चाइनिसनि जायगा बायदि नुलायलायदो औवा सिं बिसिनाया औवा दाननाय होनायखौ साइज नुसैना चाइनिसफोरनिखौ एफा गोदोर अबे फिसाया अबेनो जागोन माथो बेस मासे मोजां जोंनो थाखाय थाखानाय सफायजोब्बाय केमेरामेनफोरा आरो सानै दंख' सफायाखै दैया देन्जार गावखादो दिनै माथो जोमै गैया दिनै दुनलासो ब्लग बानायला नोंहा सिखिरि होननानै मोसासिगोन ब्लग बानायला ब्लगखौ बानायथ'ला आङो मानि थाखाय ए मोजां आहा होमबालाय नुखागोन ना ब्लगआव ओंखायनो बानायला हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि मोजोमस्रि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ आंनि इउटुब चेनेलावनो हगारगोन आरो जों भैरबकुन्द'आव दंफायो कभार भिडिअ बानायनो नामायदों 15 आगस्ट'नि ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय था आरो जाय नोंथांमोना आंनि दासिमबो आंनि मोजोमस्रि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो कमेन्ट लाइक ओमफ्राय हायोबा शेयारबो खालामना होदो बिदिब्लाथ' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थादो सानैयाबो सफैबाय मोनफैनाय लोगो लोगो ड्रेस गानखाबाय बहुत खुब रावबो गैयानो सिरि मथला मा खालामदों नोंना एक्ट्रिसा आङो आसान रेडि खालामदों भारत माता जागोन व्हाइट कालार गैया Pares जोंनिया नै रेडि जाबायमोन माबायानो जायासै मेथाइयानो बोथोरा ओरैबायदि मोजां खालामना होदो दिनै लोगोफोर आंखौ अनथारदो आरोना इसोरा अनसोदों नै एसां मोजां बार सिउ Ajan jatuh mak kalantong. Aku lelang baca gila ses. benar dong motor. Ini bisa saya Punjab. Hello guys, Punjabनिफ्राय फैनायसो गाइसमोन ओमफ्राय आंनि चेनेलखौ ओमफ्राय बिनि चेनेलनिफ्राय आंनिखौ थाबनो साबस्क्राइब खालामना हो 100K न' नोंनिफ्राय आंनिया थांग्रोनांगौ बिनियाबो इउटुब चेनेल दङ माने आंनि साबस्क्राइबारफोरा नुवाखैबो जानो हागौ आरोना देरहा ब्रह्म न' आंनिया देबि शुटिं लाइभ डी ओमफ्राय बि देरहा ब्रह्म डी जाबाय ओमफ्राय ब्रह्मजों बि जाबाय साबस्क्राइब खालामना होदो होमबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै साबस्क्राइब मासो ओइ गाइसमोन मा एम्फौ बेयाव नै हाजोनि बै फ्रि गाबगासिनो नामा ओइ जेबो जानाय नङा खाख्रा जिबौ बायदि गानखौ फोरनाय मोनबा
दै बारनांबाय आंनि थाखायनो सासेया फैनो हाला नै आयु माथिबा फैबाय आं बारबाय जेन तेन खस्थ' मस्थ' हनै फैबाय जे बरफ बायदिखा दैया गुसु अन्थाइया मिला गोलैजागोन फैदो खोन्दोनि हाजो गावस्रानाया नै आरो नैबे जाबाय माइब्रा हाजो बै नुहुरनाय फिसाया नैबे माइब्रा हाजो बिराद दै गोदोर फैबाबो गुगानोनो रोङा बे दाबो एसेल'सै जिरि जिरि बोहैलांनाय दैसानि दैया ना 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 Kira जाला बिथाङा बारजों खुख्रुबखागोन बे नायबाय थालाय खुग्लुबा माथो नायबाय था ओहो आंखौसो मुसिदों बारा हरबाल' फैयो दिनैनि खानाया बेसे जेबो गैया मिरामिससो लोगोफोर जोंनिया जाया होमबा बारा जाया गोथांना मोजोमा मिरामिस खाना होनदोंना बे मोजोम बायना नङा कमेन्टआव रायहरदे मोजोमा जोंनो जेबो जायाखै कमेन्टआव रायहरखा आंना नै मानसिफोर जोब्बाय थांबा थांनो थान्दा आसलाबनांगौ थांबा थांनो थान्दा आसलाबनांगौ मा होनो खायसमोन चेलेन्ज एक्सट्रा थानांगौमोन गावबा गाव जोंना मोनसे चेलेन्जआ नायबारबादि नोंसोर सानदै नायदोंबा सोर बांसिन जादों आंथ' जानो हाखाया बारा हा Nah, gam boleh ku. Parle. जाखागासिनो Yang sebun. नैबे मोजोम होनायनि साना जाखागासिनो गायसमोन सानाल' होयो बाल सानाल' जेबो गैया गोरान बेबो आंनि नङा बिनि अननायावसो नायनो जानोबा गप गप गोदोर फिल्मखौ बालाय नायबाय गावस्रा मोजांथारबा नायथारनांगौमोन दा उदालगुरियाव माला जागोनथाय उदालगुरियाव सिनेमा हल नायगोन आं नायग्रा मले नों नायग्रा नाया सिनेमा हलाव उदालगुरि गोदान फैनायाव भैरबखुन्द माइब्रा हाजो फार्स्टआव नायनाया अपेनिं दासो लाबोदों ओइ मोजां हरदो लाबोदों ना नेगासिनो लाबोदों ना लाबोआखैथाय पानि लेके बोरो मा लाबोखो नों नै दाबो बिदिबावसो जोंनिया गोरानसो नै बिदिसो जोंनिया आदा सिंआ ग्रिन मटर लाबोदों ग्रिन मटर जुमायल'सो मोनो
जुमायल'सो मोनो जों लोङै बुस्थु जोंहा बैसोआनो जायाखै जुमाय लोंनायनि बेफोर जायगायाव आलि जुमायल' मोनो नैबे फान्थावस्रिनि सेकेन्ड लाफास्रि नङा मा जोंहा फान्थावस्रिनि लोगो आदायाबो आलुस्रि आलुस्रि आलुस्रासो ए आलुस्रि आरो फान्थावस्रिया फैयासै दिनै खिन्थु बिमा नामा आलुस्रि दे नुबा नोंखौ फुङाव मेङोना मेङा थोद सिमा नुबा मेङो नामा मेङा जायो फुङाव एसां मेंना थायो माथो खारबासो मोनगोनलाय गोथांखौ हरदो इयाव लगायनोसै नै बे फान्थावस्रिनि हुवाया फान्थावस्रिनि लोगो बे जाय बुंबाय थादों बे बिथांनि नामानो जाबाय लाफास्रि मोखाङाबो लाफा मोखांखा जा बिथाङा सुनजो थरलाया गैला सिरान गबाय हा फटक साफाय जानो रेडि दङमोन गबाय दासो दाबो जोबला लोगोफोरबा जोब्बाय ओंखामबो जायाखै जोङो दायो हटेलाव जानोसै आरो उखैफ्लेजोबनानै उखै गालायलायबाय ओंखामखौनो जेबो बुदल'सो जादों आरोना जेबो जायाखै दैल' लोंदो आदामोननिनाथ' फुङावबो ओंखाम गोजां जाबावसिनो जोंसो जाना फैबावदो 4:30 बारबाय दा हामारगोनबो बियो ओइ न' ओमफ्राय गावनिखौ हायाबाबो लाथामनो होखायो आंनिखौ हाया होननानै लास्रायाखैयो नाफाम गेसाव गोसो गेसाव ब्लग भिडिअ खालामनानै आं जानला मोनला जावबाय थाना इनिफ्राय लोगोफोर नोंसोरनो आङो बे ब्लेक गस्ला गाननाय लोगोखौ खोन्थायाखैमोन बे जाहैबाय उदालगुरि गरायमारिनिनो ओमफ्राय बांसिन न'आवनो थानाय जाया आरोना बेयो पान्जाबावसो थायो पान्जाब फिल्म शुटिंआव केमेरा खेबो खामानि मावहैयो आरो बांसिन पान्जाबावसो थानाय जायो ओमफ्राय दायो न'आव दंफैयो नालाय बेनिखायनो आदा मलेना लिंहरबाय गाव हारसिं जानायखाय आदा मलेननि बेस्ट फ्रेन्ड ओमफ्राय जोंनिबो बेस्ट फ्रेन्डआनो होनजायो ओमफ्राय दा ओरैनो थानायखाय लिंहरबाय आरो बेरायथावथावनो ओमफ्राय जोंहाबो बुहुद दिगदार जासिगौमोन आरो बे फैयामोनबा बे लोगो फैयामोनबा ओमफ्राय दा बुहुद हेल्प मोनबाय आरोना मोनायाव मासे मोजां नुदों बेनिफ्राय लोगोफोरनि दा जोङो हटेलावहा ओंखाम जानो थांसै मोनागुलायलायबाय 5टायानो जासिगौमोन आरो बेनिफ्राय उपाय गैया फोजोबबाय सानसेयावनो नङाबाथ' गाले गाले जागौमोन ना ओमफ्राय दा उखैफ्लेजोबलायबायमोन जोङो ओंखामखौनो जालामोन मानसिफोरानो जोंनिया जोब्बाय आरोना कभार भिडिअ शुट लानाया ओमफ्रायो दायो जोङो ओंखाम जानो नागिरदों ओमफ्राय बिराद खस्थ' मोनबाय आरो सानसे ओंखाम जायासै आदा मलेनाबो फुङावबो जायाखैमोन ओमफ्राय नों जानायना जायोथाय जाना फैदों उखैबाय आरो मोनालायबायना 5टायानो जाबायना ओमफ्राय दा इसोरथ' जाखादो जाहोनाव होमबाबो उखैबाय ओमफ्राय दा आदा मलेन बेखौनो बांसिन थेंक इउ नांसिगोन आरोना बांसिन खस्थ' खालामबाय बथल गोबाय हाबजालायबाय दैयाव गोलैलायबाय बोरैबा खस्थ' मोनबाय आरोना ओमफ्राय बेबो लोगोसे बेबो खस्थ' खालामनो गोनां माबा गैयामोन आरोना ओमफ्राय फायनानै खस्थ' मोनबाय खामानि थिनजाबाय जोंखौ मोजां जाबाय थिननो मोननानै आरो बे थाखायाना जोंनि आसामाव थाखायाना बेलेगावसो मावना हैबाय थायो पान्जाबावसो खामानिखौ जोंनियाव मावा ओमफ्राय एबारसो मावहोनो मोनबाय आरो ओमफ्राय आरो इसोर सानैयाबो फरेस्ट जेबो बुंलानै फैनानै जाखावदों खेबसेनो
मुलिया गैजानो आं ओंखाम सुखुबाय ओंखाम जानोसै 야, 손도 그거. ओमफ्राय बांसिन खस्थ' 손도 까똥아. ओंखामबो जाखाया मानसियाबो एसेल' 엄마 연습? 아, 엄마가 진짜 नोंसोर जाखावगोरसिगोन आरो नै जागोनसै मा मा जाहोयो दा जोंनो प्रफेसार मेमा मा मा Miramis जाहोगोन bangsa. मिरामिस saya me आंथ' मिरामिसजोंबाथ' जानो हाखाया ना बेदर दा देखायसिम मा मा बेदर फैयो चलो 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 खाएंगे 기다려, 손도 기다려. दालि ओमफ्रायो सयाबिनजों मा मोनसे Kan itu kemana? मिथिला आं बेखौ ओमफ्राय ओमफ्रायो बे मा बाथोन बानलु बाथोन केरेला फ्राय बाकरि अमा बेदर बेदरखौ दसे जालाय. मेजेमखौ जागोन एवनानै दासो ओंखाम जानो फैदोंमोन बा मालायसो गोथाव. नोंलाय गोथाव मोनदों ओमफ्राय बेदरखौ? Am betul zabunakin. जोबनानै दासो ओंखाम जादों दे होमबालाय आंहाबो जानोसै नै लोगोफोर गोथाव गोथाव. जोबनानै दासो हटेलाव ओंखाम जादोंमोन दे जागोन अमा मेजेम आंनि फेभरेट. ओंखाम जायासै गोथाव गोथाव ना गोथाव गोथाव. अमा